Này là gawar hatam apa nang? Goजा खालामनि आरोना फालिफोराबो आंनि नंखाया लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो फिन खनसेबाव गुबुन मोनसे भिडिअ ओमफ्राय मा होनो आं दिनै ब्लग लानो सानबाय आरोना ब्लग माने आं रिल्स बनायगोन ओमफ्राय ब्लग लागोन आरोना स' गाइस नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय दङबा दाबो लागै जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो स' लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला माने आं रिल्स बनायनो नागिरदों नै माबा बिबार सिबार लाजोब्बाय आङो बिबार नङा आरोना नैबे प्लास्टिकनिसो थेवबो लाबाय स' गाइस मोनसे ट्रेन्डिं ओंखारबाय दं आरोना मोनसे गान्डला राजा बनायगोन गान्डला मा होनो गान्डला राजा मोनसे ट्रेन्डिं ओंखारबाय दङ आरो हिन्दी ना भोजपुरि मोनसे आरोना स' गाइस देखायलांगासिनो नोंथांमोनहा नायलांबाय थादो स' गाइस नैबे मोनसे स' गाइस आं नायखौ बनायगोन आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थादो स' गाइस मोननै जाबाय आरोना आरो मोनसे दंबावो लास्ट बेबोथ' आरो डेन्जारसिन देलायगोन आङो दा बेलेगनो देलायगोन आङो दा स' गाइस नायलांबाय थादो आरोना एबारनिया बांसिन मिनिथावना जागोन आरोना बिराद सान्दुं नुदोंना एकदमबारे मोदानफबजोब्बाय आरोना लोगोफोर स' आङो न' सिङावनो हाबनो हाला आरोना बिराद गरम मोनबाय आं बाहेरायाव लाबोनानै देलायनोसै आरोना नायलांबाय थादो दे लोगोफोर बिसिनि लाबोदो आरोना इमान देलाय आरोना बिराद गरम इमान गोबाव थानो हाया न' सिङाव बिराद गरम मोनबाय आङो सिखिनि मोननैखानि र' आङो दा न'आव रावबो गैया आरोना ओंखायनो खालामबाय दं आं बिदि दानो जि अबस्था इमान गरम मोनग्रा जाबाय न' सिङाव थानो हाला ओमफ्राय दा आरो साननैसो थानानै दुगै सेस जासिगोन आयौ आंनियानो हासुनानै खान्दादा जाथारबाय आंना आं दख'ना दिहुनबाय थायोना लोगोफोर ओंखायनोथ' बाकसफोरखौ ताला मारनानै गालांजोबो आरोना मालाबा आंखौबो बाहेरायावसो दोननानै न'खौ ताला मारनानै गालांग्रा खालामसिगोन बाहेरायाव ओंखाम दोननानै बिराद माबा आरोना आङो गोसो जाबाथाय बनायबाय थानो लुगैयो ओमफ्राय गोसो गैयाबाथाय एकदमबारे सोरबा थिनबाबो सोरबा होनोरबाबो गोसो जाया आरोना बनायनो दिनै गोसो जादों नालाय बनायनोसै आरोना आरो कलेज थांबाय थाबाथ' बनायनाय जाखानाय नंला नालाय ओरैनो सर्ट रिल्स एगारनाय जागोन आरोना गानखौ दामना होनि र' आङो माखौ मोसागोन आं माने सेभ खालामना लाखिखादोंमोन आरोना आङो मबाइलाव
लोगोफोर दाख्लै फ्लिपकार्टआव अर्डार होदोंमोन आरो ना आङो नै गोजा गोजा खालामनि आरो ना नायलांबाय थादो दा दसे थानानै देखायगोन लोगोफोर आं बोरै देलायदो देखायगासिनो आरो ना 1 2 3 टें टेनेने आंखौ सनाय बादि नुदों ना सोर बादि नुदों दा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो ना नै लोगोफोर हाथायाव मा फोनदों आङो हांगार फोनदों हांगार बायदिया जाबाय ओमफ्राय आं दा बनायनोसै आरो ना जि हामा नुखादों नै नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर बोरै नुदों एखेबारे नै लोगोफोर फाइनाल लुकआ बोरै नुखो आंखो खानाय इजा जाबा लोगोफोर दा जागोन दे नै फाग्लिया माबा आं भिडिअ बनायनायनि टाइमाव फैना होबाय सामिनिबाय आंखौ जा मोजां नुबायना आंखौ सनाय बायदि नुदोंना बेनो आबाया हनै हाथायाबो हनै आंना खावसे गलायलायबाय अ गबाय जाम्बिलाय र' भिडिअ बनायनो आं फै गोदाव सोराव नुनानै मिनिखाबाय आंखौ इयो आंखौ जा मिनिबाय मोसानायखौ हनै नै लोगोफोर एसे भिडिअ बनायनांगौबा एसे बेलेगनो एकदमबारे मामा ओंखारलाबायो ओमफ्राय जोंहा आयना गैया होननानै बायख्लाबा फोननायो आं नैया नाय लोगोफोर सनाया बनायखांबाय दा बाजैया फैदोंमोन आरो ना बरियानो इयो माबाना होबाय आरो ना दोखो मिनिबाय फाग्लिया आंखौ फैनानै जाया बनायो नालाय आंबो आया आंना हाथाय गैयि बायदि नुदों नायलाय आया हाथाय दङ आंना फसायनो नङाबाला आंखौ रावबो हांगारसो इयो लोगो हांगार दैया बेबो जा मिनिबाय आंखौ भिडिअ बनायनायखौ उन्दैयाबो मिनिथारदो आया लोगोफोर आङो भिडिअखौ होना होगोन आरो ना नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय हनै दाख्लैनि मेकआपआ मोजांथार नुलायलायदों आंखौ जारु नुलायलायदों लोगोफोर दिनै ब्लगा बिसिनिनो बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन नैया फालिफोराबो आंनि नंखाया लोगोफोर रायजाथारगोन आं न'आव फैबा बिब'जो ताला मारिना गालां आंखौ साननैसो उनाव बाहेरायावसो ओंखाम संगोन होननानै गालांसिगोन आंखौ बेफोर उतपातनि थाखायनो जा बुरिया होनदों ओमफ्राय आंखौ जा लोगोफोर कमेन्ट खालाम खोन्थाहरबानो जाबाय बोरै नुदों आंनि लुक्सखौ आरो ओमफ्राय लोगोफोर नैखौ हाथाय गैथारै बायदि नुदों ना आंनिखौ लोगोफोर कमेन्ट खालाम खोन्थाहरबानो जाबाय आरो ना सेंग्राफोरा फसायलाय लांनाय नङा खोनाहाय आंखौ बादावलायगोन आंखौ दाबायदियाव मानसि लामाजों थांबाथाय आङो मा जाखो बे गथ'आ होननानै